जम्मू काश्मीराव सान्थ्रिनि गारियाव उदखारिनि गिथावना गाग्लोबनाय। बे गिथावना गाग्लोबनाय जाथायाव जादों साबा सान्थ्रिफोरनि जिउ खहा। जम्मू काश्मीरनि पुंछआव बे गिथावना गाग्लोबनाय जाथाया नुजाथिदों। मैया बेलासि समाव उदखारिया हरखाब सान्थ्रिनि गारियाव ग्रेनेडजों गाग्लोबदों। जिउ गोमानाय सान्थ्रिफ्रा राष्ट्रीय राइफल्स इउनिटनिमोन होननानै मिथिनाय जादोंमोन। सुलुंनि बादिब्ला उदखारिया हरखाब सान्थ्रिनि गारिखौ ग्रेनेडजों गाग्लोबनाय लोगो लोगो अर जोंब्लावो। जिउ गोमानाय सान्थ्रिफोरनि मुङा मनदीप सिंह, देबाशिष बसवाल, कुलवंत सिंह, हरिकृष्ण सिंह आरो सेवक सिंह होननानै मिथिनाय जादों। बे जाथायनि उनाव उदखारिफोरखौ हमनो थाखाय दासान्दि पुंछ ओनसोलाव गोख्रों नोजोरजों सान्थ्रिनि अपारेशना सोलिगासिनो। बबेखानि पुंछ ओनसोलखौ एलार्ट खालामनानै दासान्दि अपारेशनाव सान्थ्रिया ड्रन आरो सैमाबो बाहायदों। फारसेथिं बे जाथायनि सायाव NIA संदानगोन आरो रैखाथि हान्जाया उदखारिनि थाखुमानाय ओनसोलखौ नायबिजिरगासिनो। जम्मू काश्मीराव उदखारिनि गाग्लोबनाय जाथायखौ जम्मू काश्मीरनि लेङाइ रायजो बेंगिरि आरो सान्थ्रिनि गाहाया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।